औ जों गोरिबानोखा आं माब्लाबाबो आंनि खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दिनैहायबो आङो ब्लगखौ एसे फुङावनो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय उनथिनानै पुरा दुगैयै लोबै साहा आरि लोंखांजोब्बाय बयबो जोंहा बिनिफ्राय आं दायो नै जोंनि बेडरुमखौ साफाय खालामगासिनो बेनोसै आरोना हिन्जावफोरनि फुंनि खामानि न' बां साफा खालामनाय बा खांसि खुरै सुनाय बेफोरनो जोंनि हिन्जावफोरनि खामानि स' दायो आङो नै जोंनि रुमखौ एसे साफाय खालामगासिनो बिनिफ्राय भिडिअखौबो स्टार्ट खालामलांनोसै नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो जोबजासिम दिनैनि भिडिअखौ फुंनि खामानिखिनिखौ आं ओरैबायदि आथुर जायो माने माब्ला खामानि जोबगोन आंना बेल' आरोना जि जल्दि मावखायो आं आथुरनो फुंनिखिनिखौ आङो जिकुनु खामानिखौनो फुङावनो मावनानै फोजोबनो मोनबा मोजां मोनो होमबासो फ्रि टाइम मोनो नालाय जल्दि मावनानै लाबासो फ्रि टाइम मोनगोन नङाबा नों लासै मावबाय थाबा माहा फ्रि टाइम मोननो संनाय जानाय एकदमबारे बिदिनोसै आरोना हिन्जावफोरनि खामानिया ओंखायनो आं जि जल्दि मावखायो फुंनिखिनिखौ बिनिफ्राय आङो माब्ला भिडिअ एडिट खालामनो मोनगोन माब्ला नोंथांमोनजों एसे कमेन्ट फरायनो बा कमेन्ट नायनो मोनगोन नोंथांमोननि बिदि आरोना माब्ला भिडिअ एडिट खालामनानै माब्ला होनो मोनगोन बेखौल'सो आंना ओंखायनो आं जि जल्दि मावखायो खामानिखौ हानायखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो लाबोबाय थागोन भिडिअ ओमफ्राय आरो माब्लाबा बिदिनो हास्लाबथारि जायो बेयावथ' आं भिडिअखौ बानायनो हाया जायो ओमफ्राय दिनैहाय आरो आंना बोरायानो केमेराखौ अन खालामना दोनबायना बिनिफ्राय आं दायोथ' भइस डाबिंसो खालामगासिनो नालाय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना आं बांद्राय बुंबाय थाला दिनैनि भिडिअखौ फुंनि खामानि जोबखांबाथाय बिनिफ्राय सानजौफुनि मा संनाय जायो नोंथांमोनजों फारि शेयार खालामलांबाय थानोसै ओमफ्राय नै दायो आंना बेडरुमनि खामानिया जोबजोब्बाय न' सिबनाय जि खन्नाय गासिबो जोबजोब्बाय बिनिफ्राय दायो आं इसिङावहा फैबाय नै इसिङावहा आङो खांसिखौ फुङावनो जल्दि सुनाल' दोन्दोंमोन ओमफ्राय आं खांसि खुरैखौ जाबाखैमोन आरोना एसे दै रानथोंसै आङो बे डाइनिंआवनो एसे जाबनानै दोनथ'नोसै बिनिफ्राय उनावहा दैया रानजोबबाथाय बे खांसि खुरैनि दैया रानजोबबाथाय उनाव आङो इसिङावहा जाबनानै दोनहैगोन आरोना दायो डाइनिंआवनो जाबनानै दोनथ'नोसै एसे दैया माबाथो दैया सरथो थारमाने खांसि खुरैयाव दै थायो नालाय सुग्रा सुग्रि लाबोनाय ओमफ्राय एसे आङो बेयावनो जाबनानै दोनथ'नोसै गरम फुंनिफ्रायनो सान्दुं गोसा दिनैहाय दैखौनो गिलासनै लोंना लानोसै आं
फुंनिफ्रायनो दिनै बोथोरा ओरैबायदि गरमखा एकदम गोलोमफ्रुजोब्बाय आं नै एसे खामानि मावनायावनो गोलोमफ्रुजोब्बाय सान्दुङा तामाम दुंखादो दिनै फुंनिफ्रायनो उनथिग्रिनो फुरा जोंनाथ' सान्दुंनि साथाया नांफैखादो आवगाय बारा नांबाङामोन दायो बिफांफोरखौ एसे दाननायनिफ्राय सान्दुङा एसे नांग्रा जादो एसे दाना आङो मोनसे खोथा बुंनो सानदों आं जि दुखु मोनदों आरोना बे कमेन्टखौ फरायनो मोननानै फुङावनो एसे बुजिग्रोनानै कमेन्ट खालामनांगौ आरोना आंखो मा होनना बुंदों नोंसा मानो एसे गोरिब आब' ओमफ्रायो नों गोरिब जानानै मानो चेनेल खुलिदों बिदि होनना आंखो कुइसन सोंदों आरोना ओमफ्राय आं जि दुखु मोनबाय ओमफ्राय आं बेखौ मा रिप्लाय खालामगोन इदि जाबाय आरो आंना ओमफ्राय आं दसे थानानै नायफिनबाथाय आरोबाव बे कमेन्टखौ इयो दानबाय आरोना आं सानदोंमोन बे कमेन्टखौ आङो स्क्रिनशट खालामना लाखिनि होननानै खिन्थु बियो दसे थानानै आं जेथिया नायफिनो लोगो बे कमेन्टखौ दानदों आरोना ओमफ्राय आं गोसोआ जि दुखु मोनबाय आयौ गोरिबबानो चेनेल खुलिनो मोना नामा इदि सानबाय आरो आङो ना स' नोङो नायगासिनो दङब्लाथाय प्लिज बिदि कमेन्ट खालामनो नाङा आरो जे गोरिबा चेनेल खुलिनो मोना गोरिबा गोसोनि हास्थायनाय थाया बिदि साननो नाङा आरोना गोरिबबाबो मानसि धोनिबाबो मानसि जों एखेयानो मानसि जोङो एखे हारिनि एखे जातिनि मानसि जोङो नोंनाबोथ' टाइटेला बर'आनो ओमफ्राय होमबा नों मानो बिदि कमेन्ट खालामनांगौ स' प्लिज बिदि कमेन्ट खालामनो नाङा गोसोआ बिराद दुखु मोनो नोंसोर माने नों बिदि बुंलायनाङा आरोना मानो गोरिब बा मानो चेनेल खुलिदों बिदि बुंलायनो नाङा औ जों गोरिबानोखा आं माब्लाबाबो आंनि भिडिअसफोराव बुंनानै लाफेराखै आं धोनि बा जोंहा माहाजोन ना माब्लाबाबो बुंफेराखै आरो जोंहा नंखायाबो औ आं गोरिब फेमिलिनिफ्रायनो फैखानाय आं गोरिबानोखा ओमफ्रायो बेखौ माने गोसोआव खोख्लैलायनानै नोंसा मानो गोरिब होनलायनानै कमेन्ट खालामनो गोनां दरकार गैया आरोना आं बिराद दुखु मोनदों बे कमेन्टखौ मोननानै गोरिबा चेनेल खुलिनो मोना नामा गोरिबा थांना थानो हानाय जेबो माबा गैया नामा मोन्थाय गैया नामा बिदि कमेन्ट खालामनो नाङा आरोना गिबियावनो सासे नोंबो मानसिसो आंबो मानसिसो जानो हागौ नोंसा बिराद धोनि बिनिखायनो आंखौ बिदि बुंदों नों मानो एसे गोरिब जाना चेनेल खुलिदों होननानै बुंदों स' प्लिज बिदि कमेन्ट खालामनो नाङा आं रिकुवेस्ट खालामो बिदि कमेन्ट खालामनो नाङा आं बिराद दुखु मोनदों गोसोआ स' बेनो आरो नोंथांनिसिम आंनि खावलायनाया ओमफ्रायो दिनैहाय आङो संनो नागिरदों नारजिजों नाजों संनो नागिरदों आङो नारजिबाबो नारजि लाथा नङा ओमफ्रायो नारजि आं बारा गोखा जानो हाया नालाय ओमफ्रायो आंनि बोरायाबो बांद्राय गोखाखौ जानो हाया ओमफ्रायो थेवबाबो आंनिसो एसेबाबो हासिनो बियो आंनो हाद्राया आरोना गोखाखौ जानो ओमफ्रायो दिनैहाय आङो माने नारजि लाथा सङा नोंथांमोना नारजि लाथा अमा बेदर संनाय भिडिअ लाबोबो होनगासिनो आं सम मिलायनाय मोनोब्लाथाय सम मोनोब्ला आं लाबोगोन लासैनो ओमफ्राय दिनैहायनिया नारजिजों ओमफ्राय ना फुदुंनो नागिरदों आङो नै आं नारजिखौ एसे गुदुं बानायबाय माने बे खान्थाया गुदुं नालाय ओमफ्रायो बे आं नारजिजों नाजोंसो फुदुंगोन नालाय बिनिफ्राय नारजिजों नाजों फुदुंनो थाखायथ' नै बेयो एसे सेम जानांगोन फुदुंनायसो नालाय नारजि लाथा नङा नालाय दायोथ' आं फुदुंगोनसो नालाय बियो ओरै दांबानो ओरै सेफ्लेना होजानाय जानांगोन आरोना दायो ओंख्रि गोदौनायाव बिनिखायनो आङो बे खान्था गुदुङाव बे खान्थानि खफ'खौ मोनथों होननानै बिदि दोनबाय आरोना नै एसे बेलथायनानै होबावनांगोन एसे स्रेम जाबावथों आलुआ गावबा गाव गोसो बायदि फुदुंनाय नालाय एसे ज्रो होनानैबो जानो हायो गोसानो ओमफ्राय आङो बानलुखौ बेसेबां होखोथाय थाइबा ना 6थासोल' होबाय खोमा आङो बिनिफ्राय बांसिनबो होनो हायो गोसोसो जायहा जेसेबां जानो हायो गोसा जोंहा बांद्राय जानो हाया आबैयानो आरो आंबो बांद्राय बानलु गोसा जानो हाया बिनिखायनो आं बांद्राय खम होआ बांद्राय बुरजा होआ बानलुखौ खम होआसो होनफ्लांबायमोन आङो बांद्राय बुरजा होआ आङो बानलुखौ बिनिफ्राय दायो हरनोसै नाखौ एसे एवफानोसै सामब्रामजों नाया एवफ्रामखानायानो थेवबाबो आङो सामब्राम आलुजों एसे एवफानानै होबावनोसै नाखौबो बिनिफ्रायसो आङो दैखौ हरगोन आरोना एसे एवनानै लाग्रोनोसै सामब्रामजों लोगोसे जाबाय बियो बेयाव दै हरनो हासिगोन
अरखौ बारायना होनोसै नारजि गुदुं बानायनाया खान्था खुगा सायाव नै बेनोमोन ओमफ्राय गुदुं जाबाय दायो बेयाव हरजासिगोन बेखौ दायो सेफ्लेनानै हरनोसै ओमफ्राय मोनसे खोथा केमेरायाव मानो ओंख्रिखौ फुस्लांस्लां नुदों आं मिथिला किन्तु मोगथाङाव दा आं संगासिनो दङना ओंख्रिया एकदम कालारफुलसो आरोना गोमोनो ओमफ्राय केमेरायाव मानोबा कालारिं नुवाखै मिथिला आङो बिदि गुरा बानायनानै हरनांगौ नोंथांमोनाबा बोरै जायो जोंहा नारजि फुदुंनाय जाबाथाय बेबायदिसो जायो खालामनानै पुरा गेब्लेहोजोब्बाय नै दायो बांद्राय जासिगोन नै बेखिनिखौ दोननोसै आङो नङाबा गोखा जागोन ना बेखिनिखौ दोननोसै ओमफ्राय आङो बे जिरा देनायखौ आथुर आथुर जानानै नोंथांमोननो देखायनो मोनदिया आं हरबाय बेयाव जिरा देनायखौ इसेल' देनानै होदों आरो बांद्राय नङा ओमफ्राय गावबागाव जखा लानानै देना होबानो जाबाय बिनिफ्राय नोङो हाइजें सामब्राम गुफुर बेफोरखौबो होजायो आङो सामब्राम गुफुरखौ हराखै हाइजें इसे होदों ओमफ्राय जिरा मस्ला इसे होदों आरोना ओमफ्राय नै बेखिनिया आग्लायबाय बांद्राय हरबा गोखा जागोन ना आं बेखिनिखौ दोननोसै दिनै आं मा ओंख्रि संदों मिथिगौ दिनै नारजिजों ना फुदुंनाय थान्दा बार नांबाय थायो जानायावसो ना गय सिङाव ओंख्रिया एसे गोदौबाय थाथोंसै होननानै आङो नै दायो बोराइजोंनो पाबजि गेलेनायाव एसे जिरायफाबाय बारियावहा गय सिङावनो जिरायग्रोदों जोङो इयावसो एसे थान्दा बार नाङो नालाय बिनिखायनो जों बेयावसो जिरायो आरोना गय सिङाव जोंहानि बोराइजोंनो एसे जिरायफाबाय आङो पाबजि गेलेगासिनो बोराइया गरम बोथोर नालाय एकदमबारे माहा थागोन माहा मागोन न' सिङावबोथ' बिराद गरम टिभिफोरबो नायनो हाया बिनिखायनो एसे बारि साहा खनायावनो गय सिङावनो जनानै दङ आरोना जोंहा गासिबो ओंखाम जाखांबाबो बेयावनो जयो ओमफ्राय आरो ओंखाम जायैनि सिगांबो ओरैनो दसे बेयावनो जिरायो आरोना एसे साहा नाङो नालाय बेयावल' बेनिखायनो बेयावनो जिरायो दसे ओमफ्राय नै दायो जोंना नारजि ओंख्रिया रानबायानो माने बांद्राय थान नङा आरोना नारजि फुदुंनाय बिदि संनो थाखाय एकदम सहसावनो हायो सहसावनो जायो मोनबायबो नारजि ना फुदुंनाय रानजोबथारबाय नै जब्बाय एसे साखि नायनांसिगोन दायो साखि नायनोसै दायो नै एकदम जबजोब्बाय माबाया बारा जाबाय मा होनो नारजि होनाया आंना एसे बारा जाबाय आरो बांद्रायबो गोखा जायाखै जानो हागोन ओमफ्रायो नेक्स्ट टाइम संबावबाथाय मिथिसिगोन आरोना एसे खम होनांगोन बिनिफ्राय एसे गोखा दङ ओमफ्रायो नैबेसिमफोर होबानो जागोन आरोना नेक्स्ट टाइम संबाथाय थारमाने नारजिया नालाय एसे गोखाया थाखागोन ना गावबागाव माबाया थाखायो गोखाया जेरै गोखायानोखा गोखैया जेरै गोखैयानोखा बेबायदिनो माने नारजियाबो गोखा नालाय एसे खम होबानो जाबाय आरोना नोंथांमोना संनानै जायोबाथाय दाना नै आंना ओंखाम ओंख्रियाथ' मोनजोब्बायमोन बिनिफ्राय आंना बोराया भेन्दि भाजि एवनो होदों आंखौ भेन्दि भाजि जानो लुगैदोंनो बिनिखायनो आङो दायो नै भेन्दिखौ साफा सुनानै लाग्रोबाय बिनिफ्राय दायो नै हानानै लानोसै बिनिफ्राय एवनोसै दानिया दायो नै भेन्दि भाजाया मोनबाय आङो भेन्दि एवनाय समाव भिडिअखौ लायासै आङो नै दायो भेन्दि भाजाखौ एवखांनानैसो आं लाबाय नै दायो भिडिअखौ बरिया मोनबाय नै पुरा आङो खामफ्राम एवबाय भेन्दि भाजाखौ दायो जानोल' नांसिगौ किन्तु फार्स्टआवनो आङो दायो आबैखौ थुखैग्रोनांगौ गोबाव जाबायना आबैखौ थुखैया बिनिखायनो दिनैहाय आङो आबैखौ थुखैनो नागिरदों
Sanjung जानोसै जोंहा नै नारजि गोरान ना नारजि गोरानजों ना ओमफ्राय नै दायो ओंखाम जाखांनानै जोङो दसे जिरायबाय ओमफ्राय दायो नै आं ना गोरान बेलथायनो फैदों जोंहा दिनैहाय सान्दुं गोसाखाय ना गोरान एसे फोरानदोंमोन नै एसे रानबायानो ओमफ्राय गाबोन फोरानफिननांगोन दायोथ' नै बेलासिबाय नालाय थाइजौ जानोसै जोंहा बेलासिनि थाइजौ लेमगासिनो नै बिमाया थाइजौ गोमोन ओमफ्राय बिथिं जानाय समफ्रेंबो दङ जानोसै मोजांले मोनजागागोन नङाबा थाइसेल' थाइजौआबो मार गेदेरमोन ना थाइजौआ खावसे हाख्लानाय माने आबैया जानाय ना खावसेया खावसेखौ जों जानोसै खावसे औ जोंहानि आबैया ओंखामजों जानो जा मोजां मोनो थाइजौखौ ओंखामजों जाबाय आबैया खावसे ओमफ्राय बे खावसेखौ जों जानोसै बिमाजों आंजों बेलासिनि ओंखायनो गोखै होनगासिनो सासेया गोदैसो Tamang gudi na? Ito noni nang araw na, dapat dito tayo takala na lebo bumitsika ko bay na isu. Tamang gudi. Nama? Hai hai. Jago di kazan nuni na lại nuni nó bahero su đứng dưng ra gurung ka Thank you so much बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय bye bye